द्रासाव सफैबाय जोङो लोगोफोरजों प्रग्राम जानाय जायगाखौ मोनफैबाय आरो ओमफ्राय जों देलायबाय ओमफ्राय अनजालिया बिसोरनो काजोलफोरना होदो ओमफ्राय चार्जआबो आंनिया 20%ल'सो अफ जागोन आरो दा रुमाव मोनहैनायखौ आङो लानो हानाय नंला दा ओंखारखांबाय अनजालिया मालाय माबा लादाखनि सिख्लाफोरनो काजल फोनगासिनो अनजालिया 30 मोनसिगौमोन गासिनो मालाय कारगिलनि सिख्लाफोरा खानै खाथाम होनजाबाय ओमफ्राय नैथिंबो माबा फोनगासिनो आरो नैबे टाइगार हिल कारगिलाव दङ आरो जोङो ओमफ्राय आं खर' साहांदोंमोन हामहांबाय ओमफ्राय थांनो जाबाय गिलायलायबायमोनसो आङो मानसि गिदिरफोरा इउटुबारा गाबलायलायदोंमोन गाबाखैलै थगायदोंसो गाबाखै मेगननिफ्राय गाबाखै दे मेगननिफ्राय ओमफ्राय नै बर'फोरा टाइगार हिल आरो बेखिनिया टाइगार हिल ओमफ्राय जों थांनोसै दा आं फाइनालि माबा मोसानायखौ आं मोसानो हायाखै आं लोमजानाय जानानै ओमफ्राय थान्दाथार गुसु ओमफ्राय जेकेट गानबाय आरो जेकेट गिदिर गानबायाखै बे जायगाया बिराद गुसु आरो थान्दा ओमफ्राय हां लागौ हाया मोनो गुसुथार जेकेट गानजोब्बाय जोङो ओमफ्राय बे माबा टाइगार हिल होननायखिनिया ओमफ्राय नैबे कारगिल जुद्ध जानाय जायगाया जोङो नै मोगथाङाव नुबाय आरो बेखिनिखौ जेकेट गानजोब्बाय आं मोगथाङाव नुहरबाय जोङो बेखिनियावनोमोन आरो बेसेबां 1990 बेसेबांबा सनाव मोनलै बावगारबाय जोंबो ओइ नोंसोर गासिबो बर' गोजा आरो ओमफ्राय थांनोसै नै जोंहा लोगो मोनदोंसोबो कल आज कहाँ जाएंगे पता नहीं सारा आंनि बेखौबो नाहाबाय ओमफ्राय थांनोसै जोङो नेवनो मोना जुद्ध जानाया बेखिनियानो मोनो आरो जुद्ध जानाय जायगाया ओमफ्राय जोङो नुथारबाय जोङो मोगथाङाव बेखिनिया बर' गोजा आरो बारा सिनायला नैबे टाइगार हिल कारगिलाव दङ आरो जोङो ओमफ्राय आं खर' साहांदोंमोन हामहांबाय ओमफ्राय थांनो जाबाय गिलायलायबायमोनसो आङो मानसि गिदिरफोरा इउटुबारा गाबलायलायदोंमोन गाबाखैलै थगायदोंसो मेगननिफ्राय गाबाखै दे मेगननिफ्राय ओमफ्राय नै बर'फोरा टाइगार हिल आरो बेखिनिया टाइगार हिल ओमफ्राय जों थांनोसै दा आं फाइनालि माबा मोसानायखौ आं मोसानो हायाखै आं लोमजानाय जानानै ओमफ्राय थान्दाथार गुसु ओमफ्राय जेकेट गानबाय आरो जेकेट गिदिर गानबायाखै जायगाया बिराद गुसु आरो थान्दा ओमफ्राय हां लागौ हाया मोनो गुसुथार जेकेट गानजोब्बाय जोङो ओमफ्राय बे माबा टाइगार हिल होननायखिनिया ओमफ्राय नैबे कारगिल जुद्ध जानाय जायगाया जोङो नै मोगथाङाव नुबाय आरो बेखिनिखौ जेकेट गानजोब्बाय आं मोगथाङाव नुहरबाय जोङो बेखिनियावनोमोन आरो बेसेबां 1990 बेसेबांबा सनाव मोनलै बावगारबाय जोंबो ओइ नोंसोर गासिबो बर' गोजा आरो ओमफ्राय थांनोसै नै जोंहा लोगो मोनदोंसोबो कल आज कहाँ जाएंगे पता नहीं सारा आंनि बेखौबो नाहाबाय ओमफ्राय थांनोसै जोङो नेवनो मोना जुद्ध जानाया बेखिनियानो मोनो आरो जुद्ध जानाय जायगाया
ओमफ्राय जोङो नुथारबाय जोङो मोगथाङाव खिनिया बरफ गोजा आरो बारा सिनायला जों थांसै हामियालाय गाखोबाय बिराद गुसु गोजांदो थान्दा दुरबलता जादों आरो थेवबो भिडिअ लानायखौ गाराखै दसे लाबाय भिडिअखौ थेवबो आरो नुफिनला नालाय हायाबाबो दसे लाबाय कारगिल टाइगार हिल नै बेखिनिया टाइगार हिल गोजानो दिमुसा इथिं थांजोब नोंसोरो ओइ नै बर'फोरा ओरैबाबो नुनाय नंला गोजांनायदोलाय दे नै जों बर' लोगो मोनदों आरो इयाव बर'फोर गोजा इसोरो ओमफ्राय कुमारिकाटा साइडनि दे होमबा गाड़ी आउने दे दे मेरे साथ दे नै जों बर' लोगो नै मन्टी लाइफ मोटी तो तू है मन्टी लाइफ या बेयो चेनेल दङनो मोटी पागल नै जों दावहा नांनाय जायगायाव दंफायो आरो एकदम ओइसोर बरफ गोजा गाबोन नुगोन नुवा मिथिया ओइ नै इसोरा इदि नांलायबाय थादो ओइ नै इसोरदो दे हम रा ला बेटा लोगोफोरजों बासाव गाखोजोब्बाय ओमफ्राय आङो भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै आरो जों थांनोसै बेलेग रुमाव थांगोन ओमफ्राय आं लाबाय थाला कारगिलावनो ओमफ्राय आं नै बेखिनियाव मोन आरो गोजोननाय जादों ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै लोगोफोर बाय